लोगोफोर इजराइल आरो हामासनि जि दावहा बे दावहाया गिलुबालुनिख्रुइ गिलुबालुसिन जालांगासिनो थादों आरो ओरैहाय इजराइल आरो इराननि गेजेरावबो कनफ्लिक्टआ बांसिननिफ्राय बांसिन लांगासिनो थादों बेखौबो नोंथांमोना नुदों इराना गावसोरनि प्रक्सि हेजबुल्लाह हामास हुथि गुबुन गुबुन संगठनफोरनि गेजेरजों इजराइलनि सायाव गिख्रंथाव एटाक खालामनायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों ओरैहाय मैया दाखालिनिफ्राय नोंथांमोना मोनसे निउसखौ मोनबाय थादों माबादि इजराइलनि गुबुन गुबुन पस्टफोराव सैनिक जि माखासे पस्ट आर्मिनि जि पस्टफोर थायो बैफोराव एटाक खालामनाय खौरांखौ नोंथांमोना मोनगासिनो थादों आरो बेखिनियाव नोंथांमोना मोनसे भिडिअ फुटेज दिन्थिनो नागिरदों बे भिडिअ फुटेजाव नोंथांमोना मोनसे ड्रनखौ इन्टारसेप्ट खालामनाय नुनो मोनदों आरो बे ड्रना इजराइलनि ड्रन आरो बे ड्रनखौ जि खोला लेबानन बे खोला लेबानननि गुबुन गुबुन ओनसोलाव माखासे कारननि थाखाय बेखौ लन्च खालामबाय थायो इजराइलनि आइडिएफआ आरो बेबादि मोनसे ड्रनखौ गावख्लायदों हेजबुल्लाया सारफेस टु एयार मिसाइलनि हेफाजाबै गावख्लायदों बेबादि आइडिएफआबो बेखौ नंगौ होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौ हेजबुल्लायाबो बुंदों जे बे बाथ्रा रियेल इजराइलनि मोनसे ड्रनखौ गावख्लायदों आरो बे ड्रननि मुङा जाहैबाय मा Hermes-450 ड्रन आरो बे ड्रननि सोमोन्दै नोंथांमोना मोननैसो बाथ्रा खिन्थानो नागिरदों नोंथांमोना फुटेजाव जायखौ नुदों बे फुटेजआ जाबाय हेजबुल्लाया फोसावनाय फुटेज बे मोनसे ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे ड्रन बे ड्रना बांसिन माने मा खोला लेबानन दैट मीन्स साहा बा नर्थ इजराइल बे बर्डार एरियायाव बेखौ बिरबाय थायो आरो गुबुन गुबुन हेजबुल्लानि पस्टफोराव बेजों एटाक खालामगासिनो थायो दासिम खौराङाव मिथिनाय बादिब्ला आइडिएफआ बुंनाय बादिब्ला बे जाथाया 21 एप्रिलनि हरनि 10:50 बे एटाकआ जादोंमोन बे इन्टारसेप्शना जादों आरो बे इन्टारसेप्टखौ खालामदों मोनसे सारफेस टु एयार मिसाइलनि हेफाजाबै हेजबुल्लाया आरो इजराइलआ बुंदों बे रियेल आरो बेबायदि दिनैसिम मोनबा ड्रन गावख्लायबाय दासिम मोनबा ड्रन गावख्लायबाय जाय समनिफ्राय बे दावहाया जागायदों बे समनिफ्राय दासिम मोनबा बेबायदि ड्रनखौ गावख्लायदों हेजबुल्लाया इजराइलनि बेबायदि मोनबा ड्रनखौ गावख्लायदों आरो बै ड्रनफोरा बुंनो थाङोबा जोबोर हाइटेक ड्रन जाय ड्रनखौ गावख्लायनाया हेजबुल्लानि थाखाय जोबोर आसरित जे बबे टेक्न'लजि मोननानै बेबायदि गावख्लायनो हागो थारैनो बेनि बेकग्राउन्डआव सोर दं नोंथांमोना बुजिखाबाय बेखौ इन्टारसेप्ट खालामनायनि जि केपाबिलिटि बे हेजबुल्लानियाव गैया थारैनो बेखौ इराना फान्डिं खालामनांगोन बेनि टेक्न'लजिखौ माखासे इनपुटखौ हाथियारखौ अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय बे ड्रनखौ माबायदि गावख्लायदों हेजबुल्लाया बिखौल' नङा बिनि बायदिबो हेजबुल्लाया गोबां बाथ्रा बुंदों थांनाय समाव मोनसे बिल्डिं गावख्लायदों माने मोनसे नङा मोननै बिल्डिंखौ मा खालामदों डेस्ट्रय खालामदों आइडिएफनि जायनिफ्राय आइडिएफफोरा मा खालामो माखासे मिसाइल बा माखासे हाथियार लन्च खालामो बेबायदि बिल्डिं गावख्लायनाय बाथ्रा बुंदों आरोबाव लेबानननि मिडियाबो मोनसे बाथ्रा बुंदों लेबानननि मोनसे मिडिया हाउस आल मायादिन बे बुंदों जे Hermes-450 गावख्लायनाय बे बाथ्राया रियेल बेबायदि बुंदों आरो बिनि भिडिअ फुटेजखौबो जारि खालामदों बेबादिनो आइडिएफनि बेबायदि ड्रनफोरखौ थांनाय फेब्रुवारि 2024 मायथाइ बै समावबो बेबायदि गावख्लायदोंमोन बै समाव Hermes-450 गावख्लायनाय बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन आरो बेबायदिनो एप्रिलनि जि जागायजेननाय दाथ' एप्रिलनि जोबनाय सम एप्रिलनि जागायजेननाय समावबो मा Hermes-900 ड्रन Hermes-900 ड्रना जाबाय Hermes-450 नि मोनसे आपग्रेडेड भार्सन बेखौबो गावख्लायनाय बाथ्रा बुंदों Hermes-450 जि ड्रन बेखौ खोला लेबानननि माखासे जायगायाव बेखौ बाहायनायखौ जोङो सम सम नुबोदों बे जाबाय मोनसे मिडियाम साइज ड्रन आरो बेखौ गोलाव जायगासिम लं रेन्जनि थाखाय बाहायो गोजान जायगासिम बिरनानै थांनानै एटाक खालामनाय सार्भेलेन्स खालामनाय बिनि थाखाय बाहायो बा कमिउनिकेसननि थाखाय बाहायो आरो बेयो फिउल सोनायनि उनाव बेयो 20 घन्टा बिरनो हायो आरो बेनि जि बिरनाय हाइट बेयो 5.5 किलोमिटार गोजौ बिरनो हायो खनसेनो 20 घन्टा बिरनो हायो बेयो खनसे फिउल जुदि आबुं सोयोबा बेखौ तहि बिमान हिसाबै बाहायनो हागौ सार्भेलेन्सनि थाखाय बाहायनो हागौ आरो बेल' नङा बिनि बायदि बेखौ कमिउनिकेसननि थाखायबो बाहायनो हागौ बिनि अनगायैबो बेवहाय माखासे केपाबिलिटि दंबायो Hermes-450 ड्रनाव बैफोर केपाबिलिटिफोरखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन बेयाव इलेक्ट्र अप्टिकेल सिस्टेम दङ इनफ्रारेड सेन्सर दं बेवहाय दैट मिन्स हरावबो मा खालामनो हागोन बियो माखासे सार्भेलेन्स एटाक बायदिसिना खालामनो हागोन इनफ्रारेड सेन्सरनि मिनिङा जाबाय खोमसियावबो नुगोन हरावबो नुगोन इलेक्ट्रनिक इन्टेलिजेन्स बेवहाय दङ इलेक्ट्रनिक वारफेयार सिस्टेम बेवहाय लागायनो हायो आरो टेक अफआनो जा लेन्डिंआनो जा बेयो अट' पाइलट मडआव हारसिंनो बानोबो हायो हारसिंनो बिरनोबो हायो बेवहाय जेबो पाइलटनि गोनांथि गैया दैट मिन्स बे पाइलटलेस बेखौ जि इन्टारसेप्ट खालामनाय बेयो जोबोद साननो गोनां बेनिखायनो आरो बेनि जि बेनि बेसेना $20 लाख जाय ड्रननि दामा $20 लाख मोनसे ड्रननि बेसेनानो
बै ड्रननि जि केपाबिलिटि क्वालिटि बे माबायदि जागोन आरो बै ड्रनखौ गावख्लायनाया इजराइलनि थाखाय मोनसे खोमसि दिन होननानै आं सानगोन मानोना इजराइलनि जायखिजाया हाथियारखौ जोबोर हाइटेक होनाय जायो बै हाथियारफोरखौ माब्लाबा गुबुन हादरा बेबायदि इन्टारसेप्ट खालामनाय जों खोनाफेराखैमोन नाथाय इराना जाबायदि इन्टारसेप्ट खालामनानै दिन्थिदों बे थारैनो साननो गोनां बेयाव दावहाया जुदि मोननै हादरनि गेजेराव गिख्रंथावै जायोबा थारैनो जोबोर साननो गोनां जागोन हार्मिस 900 ड्रन बे हार्मिस 900 ड्रना जाबाय हार्मिस 450 ड्रननिनो मोनसे आपग्रेडेड भार्सन बेयो 30 घन्टा बिरनो हायो आपग्रेडेड भार्सना 30 घन्टा बिरनो हायो 450 बेसे बिरनो हायोमोन 20 घन्टा बिरनो हायोमोन बे 30 आवार्स बिरनो हायो बेयो 30,000 फिट गोजौसिम बिरनो हायो आरो बेनि जि पेलड केपासिटि बेयो 800 निफ्राय 900 नि गेजेराव होननानै बुंनाय एसेबां किल'ग्राम 800 किल'ग्राम टु 900 किल'ग्राम बेबायदि बुंनाय जायो आरो बेनि जि गां विंग स्पेन बेयो जाबाय 15 मिटार बेबायदि बुंनाय जायो बिदिब्ला बैबायदि ड्रनखौ बेबायदि इन्टारसेप्ट खालामनाया गावख्लायनाया हेजबुल्लाह बायदि संगठननि थाखाय बे जोबोर आसरित बिदिब्ला थारैनो इराननियाव जायफोर टेक्न'लजि दङ बै टेक्न'लजिया इजराइलनि थाखायबो एसेबां गोरलै जानाय नङा स' नोंथांमोना थांनाय भिडिअ खिन्थादों जे ABSU 35 जि फाइटार एयारक्राफ्ट 4.5 जेनेरेसन फाइटार एयारक्राफ्ट बेखौ बायसिगोन रासियानिफ्राय इराना स' बेबायदि फाइटार एयारक्राफ्टआ जुदि फैयोबा आरोबाव पावारफुल जागौमोन आरो बेल' नङा फ्रेन्ड्स नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों हामासआ मा फोसावदों हामासआ फोसावदों मा अल फ्रन्ट वार ओरैहाय हेजबुल्लाहआथ' एटाक खालामदों ओरैहाय हुथियाथ' एटाक खालामगासिनो जादों ओरैहाय मोनसे हादरा नाथाय मा एसे सापर्ट खालामैखौ नुनो मोनदों बे जाहैबाय जर्डान लेबाननाथ' बेवहाय सापर्ट दङ इराक सिरियाथ' सापर्ट दङ नाथाय जर्डाना गोबां बिथिङाव इजराइलखौसो सापर्ट खालामबोदों बेनिखायनो मा खालामनाय नुदों नोंथांमोना निउसाव थारैनो नुदों जानांगौ हामासनि टेररिस्टफोरा बा हामासआ मा खालामदों जर्डाननि सुबुंफोरखौ गावसोरनि सरकारखौ दाबि खालामनो थिनदों मा बुंनो थिनदों मा जे बिसोरो जेन हामासखौ सापर्ट खालामो इस्लामिक बेबायदि मोनसे दावहा जानो थांगासिनो दङ बुंनो थाङोब्ला बे दावहाया इस्लाम आरो जिउसनि गेजेरनि दावहा स' बेवहाय हामासखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायनो थाखाय थिनदों जर्डाननि सुबुंफोरखौ नाथाय जर्डाननि सुबुंफोरा बेबायदि खालामाखै आरो जर्डाननि सरकारा बेखौ खोनासङाखै मानोना नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौ जुदि बे दावहायाव बारसोमोबा थारैनो USA आरो गुबुन गुबुन हादोरफोरा जर्डान बायदि हादोरफोरखौ नामनिसान खोमानोबो हागौ स' बेबायदि जाथायखौ नोंथांमोना नुदों स' अल फ्रन्ट वार फोसावदों हामासआ आरो बे बाथ्रायाव सैथो जे नोंथांमोनाथ' निउसाव नुदोंमोन जानांगौ आइडियाबा दाबि खालामबाय थादोंमोन इजराइलआ दाबि खालामबाय थादोंमोन मा खोला गाजायावथ' हामासआ दङ नाथाय साहा गाजायाव हामासनि जेबो नामनिसान गैलिया नाथाय हरखाब साहा गाजायावबो फिन हामासनि माखासे फाइटार्सफोरा नुजाफिननानै टेंकजों IDFनि सायाव एटाक खालामनाय बेबायदि खौरां खानानै फैदों डेट मिन्स बे बाथ्राया रोखा हामासखौ माब्लाबाबो फोजोबनो हाया हामासखौ फोजोबनाया इम्पसिबल इजराइलनि थाखाय स' गोबां रुबाव बिसोर मर सेन्स खालामनानै थागोन नाथाय जेब्ला एसे चान्स मोनगोन अब्लानो फिन हामासनि मुदाव फैफिनगोन स' बेबायदि जाथाया जादों आरोबाव मोनसे गिलु बालु जाबाय नोंथांमोनाथ' मिथिगौ इब्राहिम राइसि इराननि हादरगिरि बिथाङा बबेयाव फैदों बिथाङा फैदों पाकिस्तानाव आरो पाकिस्ताननिफ्राय बिथाङा दिनै ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव फोसावदों जुदि इजराइलआ फिन इरानाव एटाक खालामनायनि टारगेट लायो एटाक खालामो इराननि बबेबा जायगायाव जुदि एयार स्ट्राइकआनो जा मिसाइल एटाकआनो जा ड्रन एटाक जुदि खालामोबा अब्ला इजराइलनि जि नामनिसान सिनसाब बे मेपनिफ्राय गोमालांगोन डेट मिन्स इजराइलखौ मा मेपनिफ्रायनो खोमागोन इजराइलखौ टटेल डेस्ट्रय खालामनाय जागोन बेबायदि हुमखि होदों इब्राहिम राइसिया बिबो पाकिस्ताननिफ्राय आरो पाकिस्तानाव मा डिल खालामथाय फैदों बेवहाय $10 बिलियन माबा डिल खालामनाय बाथ्रा बुंदों आरो माखासे सिक्रेट डिलबोथ' जाबावगोन आरो बे डिलनि थाखाय USA रागा जोंनानै पाकिस्तानखौ हुमखि होदों आरो पाकिस्ताना माखासे सेंसननिबो मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ नोंथांमोना सानना नाय इब्राहिम राइसिनि जाय वार्निं बे वार्निंआथ' निउक्लियार वारनिसो वार्निं खारन निउक्लियार बमजों एटाक खालामाबा बबेबा हादरनि नामनिसान खोमानाया इम्पसिबल स' बेवहाय निउक्लियार बमनि डिल जादों नामा निउक्लियार वारहेडनि डिल जादों नामा बा निउक्लियार मिसाइलनि डिल जादों नामा पाकिस्ताननि माखासे निउक्लियार मिसाइलनि बा माखासे लं रेन्ज मिसाइलफोरनि क्रुज मिसाइलफोरनि बै निउक्लियार मिसाइलफोरनि डिल जादों नामा बेबायदि गोबां मोनसे साननो गोनां जानानै फैदों बा इराना थारैनो निउक्लियार बमखौ बानायमारबाय नामा खौराङाव मिथिनाय बायदिब्ला नोंथांमोना बुंगोन इराना दिनैसिम 84% पिउरिटिसिम इउरेनियामखौ एनरिचमेन्ट खालामनो हाबाय इउरेनियाम बम बानायनो थाखाय बेसेबां पिउरिटि जानांगौ 90% जुदि इउरेनियामखौ 90% सिम जुदि पियर मुदाव लांनो हायो अब्ला बै इउरेनियामखौ मा निउक्लियार बम बानायनायाव बाहायनो हागोन दासिम बेसेबां पार्सेन्ट खालामखो इराना 84%
So 84% by 90% जानो सानसेबा साननै सम नांगोन थारैनो बिनिखायनो IAEA आ बुंदों मा इराना सप्तासेनि गेजेरावनो घन्टानैनि गेजेरावनो मा खालामनो हानाय जाबाय निउक्लियार बम बानायनो हानाय जाबाय आरो एसेबां इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनानै दोनदों कमसे कम 10 टा निउक्लियार बम बानायनो हानाय जाबाय इराना जानो हागौ बे केपाबिलिटिखौ मोननायनि थाखायनो इराना बेबादि पाकिस्ताननि हानिफ्राय वार्निंखौ होदों जानांगौ जे इजराइलनि नामो निसान सिनसाबो बे मेपनिफ्राय गोमालांगोन नोंथाङा मा सानो आरो बेल' नङा ओरैहाय नर्थ करियानि सासे मन्त्रि यं जं बिथाङा इरानसिम सहैबाय बेनि डेलिगेटआ इरानसिम सहैबाय आरो बेवहाय खौरां मिथिनाय बायदिब्ला इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि डिल जानो हागौ नर्थ करियाजों निउक्लियार मिसाइल इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि डिल जुदि जायोबा नोंथाङा मिथिना ला इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलफोरा सब मा जायो सुपार हाइपारसनिक जाखायो बिसोरनि जि स्पिड बे स्पिडा ओरैबायदि सुपार स्पिड बेखौ होबथानाया जायखिजाया मिसाइल डिफेन्स सिस्टेमनि थाखाय 100% पसिबल नङा दिनैसिम बुहुमाव बेबायदि ICBMफोरखौ होबथानो हानाय जि एयार डिफेन्स सिस्टेम बे एयार डिफेन्स सिस्टेमा आइडिया खालामनाय बायदिब्ला 50%नि बांसिन माने इन्टारसेप्ट खालामनो हानाय नङा स' जायखिजाया ICBMखौ इन्टारसेप्ट खालामनो दासिम मोजां एयार डिफेन्स सिस्टेम गैया नोंथांमोना साननो हागौ इजराइलनाव माखासे एयार डिफेन्स सिस्टेम दङ बरा गेट दङ आरो बेबायदिनो नोंथांमोना मिथिगौ आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेम नोंथांमोना मिथिगौ आयरन बिमनि बाथ्रा मिथिगौ आयरन बिमा फुल जायाखै बेबायदिनो डेभिड स्लिं बेबायदि गुबुन गुबुन रोखोम दङ एर' मिसाइल डिफेन्स सिस्टेम दङ नाथाय बेफोरजोंबो जायखिजाया बेबायदि हाइ स्पिड मेगनि बेबायदि मिसाइलफोरखौ होबथानो पसिबल नङा हागोन मोनसे मोनो नाथाय 100% हानाय नङा बेनिखायनो बेबायदि मिसाइल डिल खालामनो हागौ होननानै मोनसे आन्दाज खालामनाय जादों लोगोफोर इजराइल आरो हामासनि गेजेराव गाजायाव जि दावहा जाबाय थादों बे दावहानि जि कनसिकुवेन्स दिनैसिम मा थासारियाव फैदों मा जादों बेनि गासैखौबोथ' नोंथांमोननि खिन्थानाया पसिबल नङा नाथाय मोननैसो आङो नोंथांमोननो डाटा लानानै फैदों आरो बे डाटाया मा दिनैसिम दावहाया बेसेबां जाखो 200 दिनसो जाबाय बे 200 दिनसोआव मा जादों बेखौ नोंथांमोननो एसे खिन्थागोन 200 डेजनि जि वार इजराइल आरो हामास बेवहाय गासै थैनाय सुबुंनि अनजिमाया 34,193 सुबुङा थैबाय आरो बिनिनो गथ'फोरनि अनजिमाया बेसे 14,770 डेट मिन्स गाजायाव जि दावहा जादों बेवहाय उन्दै गथ'साफोरनि जि हालोद बे जोबोर गाज्रि होननानै आं बुंगोन आरो गासै गाजानि 5,000 सुबुङा मा जेलाव दं माने बिसोरखौ हमनानै जेलाव दोननाय जादों आरो 7,000 सुबुंखौ नागिरना मोननाय जायाखै मिसिं होनना फोसावनाय जादों आरो बिनि बादैबो जार्नालिस्ट गासै माने बेबायदि मिडिया पार्सनफोर थैनायनि अनजिमा 740 आरो इनजिउर्ड जोखोम जानाय सुबुंनि अनजिमाया 77,143 टटेल बेसेबां बम बै दिनाव बेवहाय गारनाय जादों बम खोलनाय जादों गासैबो रोखोमै आरो मिसाइलानो जा बमानो जा जायखिजाया रोखोमै 75,000 टन ब्लास्ट that means 75,000 means 75,000 kilogram 75,000 kilogram बम दासिम हामासनि सायाव एटाक खालामनाय जादों बा बेवहाय बेफ्रुदों आरो गोबां रोखोमै स' एसेबां बम गारनायनि उनाव बै एसेबां फिसा जायगा जि गाजा स्ट्रिप बे गाजा स्ट्रिपनि अबस्था मा जागोन नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन स' दासिमनि जि गाजा आरो इजराइलनि गेजेराव जि दावहा जादों बे दावहानि जि गिलु बालु मोनसे फिथाइ बेयो एसेबां मानसिनि जिउ जोब्बाय दासिम एसेबां आरो बिनि मादाव बेसेबांसाया गथ'सा आरो माखासेया जेल बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बेनि जि दुखुनांथाव जाथाय बेखौ मिथिनो मा सानो आरो इरान आरो इजराइलनि गेजेराव जि मोदआव थांबाय दं दावहाया बेयो फिउचाराव मा जानो हागौ नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय